हाय गाइस आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। नैबे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे मेसेज फोसावनो सानदों। नैबे मेसेजआ बयबो अनसायलायोबा जोंनि गेजेराव गोबां जौगानाय फैगोन बेखौ आं सानदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै बांसिन भिडिअ नायो होनोब्ला जायफोर चेनेला पपुलार बयजोंबो मिथिजानाय नैबे बेफोरबायदि चेनेलखौसो नायो, जेरै बि बयसमोननि बा गोबां बेबायदिनो मुंदांखा बयजोंबो मिथिजानाय पपुलार भिडिअ पपुलार इउटुबार बिथांमोन बायदिनि चेनेलखौल'सो नायनानै बयबो अनसायनाय जायो। दा आंनि खोथाया जाहैबाय माने बिथांमोनखौल' नङा, माने जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां इउटुबार दं फिसा फेनला, जेरै आं बायदि गोबां इउटुबार दंबावो। नोंथांमोना बयखौबो अनसायनांगौ। आं नैबे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो होननानै सानदों। कारन दिनैनि दिनाव जोंनि बे बर' लेंगुवेजनि भिडिअखौ गुबुन हारिया रावबो नाया। जोंनि बर' हारिनि अनगा, बर' सुबुंफोरनि अनगा रावबो हारिया नाया भिडिअखौ। हिन्दी लेंगुवेजफोरजों बानायोब्ला बयबो नायो, नाथाय जों हिन्दी लेंगुवेजजों बानायाखै, निजेनि बर' हारिनि बर' बिमानि रावजोंनो बर' रावजोंनो जों चेनेलखौ जौगालांहोनो सानदों। बे जौगालांहोनायाव जोंनि हारसिंल' जाया, जेरै फारसे आखाइजों आखाइ खबजाया होननाय बाथ्रा दङ। नैबे बाथ्रा बेफोरबायदिनो नों हारसिंल' बानायबाय थायोबाबो जाया। जों नाजालांगोन, नाथाय नोंथांमोननि अनसायनाय मोनोब्ला नोंथांमोननि अनसायनायनि गेजेरजोंसो दिनै जों भिडिअखौ पपुलार खालामनो हागोन, प्रम'सन खालामनो हागोन। बेनिखायनो जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय बयखौबो आं खावलायो जोंनि चेनेलखौ अनसायनांगौ। बयनिबो जोंनि बर' हारिनि चेनेलखौ बयखौबो अनसायनांगौ। अब्लासो जोङो मोनसे समाव नैबे बेफोरबायदि फिसा फेनला ब्लग भिडिअनि गेजेरजों बा गुबुन मोनसे टपिकखौ लानानै भिडिअ बानायनाय, नैबे बेफोर भिडिअनि गेजेरजोंनो जोंबो मोनसे समाव चेनेलखौ आपग्रेड खालामनो हायो। बेनि थाखायनो नोंथांमोननि सेराव, बयनिबो सेराव आर'ज गाबनानै आं नैबे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन। अन्नानै बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। बयनिखौबो खालामना होनांगोन। फिसा फेनला इउटुबार बयनिखौबो खालामनांगोन। नोंथांमोननि अननायनि गेजेरजोंसो जोंबो जौगालांनो हागोन। बेनिखायनो बयबो रायजो राजाखौ गासैखौबो आंनि चेनेलनि गेजेरजों आं बयखौबो साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायबाय, आरो भिडिअखौ जेसे हागौ एसे शेयार खालामलायनो थाखाय बयखौबो खावलायबाय। आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, आरो जेसे हागौ एसे शेयार खालामनानै हो, जाहाथे थाबैनो नोंथांमोननि गेजेराव जोंबो मोनसे समाव नोंथांमोननि गेजेरजोंनो देरगालांनो हायो बा जौगालांनो हायो, बेखौ आसा खालामनानै आं दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोसावनाय जाबाय। गोजोन्थों।